हेलो फ्रेंड्स, आंनि यूट्यूब चैनल नलेज मीडिया एंड एनालाइसिस आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननो मोनसे ब्रेकिं निउस लानानै फैदों। बे ब्रेकिं निउसआ जाहैबाय 2021 मायथाइनि एचएस दैट मीन्स हायर सेकेंडारि फाइनल एग्जाम आरो HSLC एग्जाम थामहिनबा मेट्रिक एग्जामखौ मा खालामबाय, अफिशियली कैंसिल खालामनाय जाबाय। स' बे जोबोर मोनसे दुखुनांथाव खौरांबो माखासे हार्ड लेबार खालामनाय फरायसाफोरनि थाखाय, आरो जायफोर फरायसाफोरा जोबोर एग्जाम लिरनो बादोंमोन, फरायनायाव जोबोर उइकमोन बा फरायामोन, बिथांमोननि थाखायथ' जोबोर मोजां खबरबो जाहैबाय। स' बे जाबाय मोनसे खोमसि जारिमिन जोंनि आसामनि थाखाय बा जोंनि इन्डियानि थाखाय। मानो होनबा एग्जाम लिरालासिनो 31 जुलाइआव रिजाल्ट होनायनि बाथ्रा होनदो। मा सिस्टेमाव मार्किं सिस्टेम जागोन बेनि थाखाय सरकारा बा सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा बा जि जनता भवनाव जा मिटिं जादों बेनिफ्राय मोनसे इनफरमेशन फैदों, मा कमिटि बानायना होगोन मेट्रिक एग्जामनि थाखाय मार्किं सिस्टेमनि मोनसे एक्सट्रा कमिटि आरो हायर सेकेंडारि एग्जामनि थाखाय मार्किं सिस्टेमनि मोनसे कमिटि। बेवहाय मा सिस्टेमै मार्कखौ होनाय जागोन बे फाइनाल जायाखै, निश्चय बे गाबोनहालागै क्लियार जागोन बेयो। स' 31 जुलाइआव रिजाल्ट होनायनि बाथ्रा होनदो। मार्किं सिस्टेमनि बाथ्राखौ दा दसे उनाव मिन्थिगोन, नाथाय बेखिनि ब्रेकिं निउसआ बेनो, माने एग्जामा कैंसिल जाबाय। स' जाय फरायसाफोरा जोबोर माने टेनसनाव दंमोन बिथांमोननि थाखाय क्लियार काट निउस बेयो। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे निउसखौ गासै रायजो राजाफोरनो स्प्रेड खालामनानै होयो आरो नोंथांमोना आपडेटखौ लायो जेरै हायो जे मार्किं सिस्टेमा मा सिस्टेमनि जागोन। स' बेखिनियानो ब्रेकिं निउसआ। स' आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे इनफरमेशन मोनबाय। स' जुदि इनफरमेशन मोनबा प्लिज लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम भिडिअनि सायाव, आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। स' नोंथाङा बेबायदि गोदान आपडेट्स मोनबाय थानो थाखाय आंनि भिडिअखौ नायबाय था। स' थेंक इउ, बाय बाय।